ना गिबाय नामा बरिया मोदोमदोलै सोरबा मिनिस्टारफ्राबो हरना बायनो हागौ हेल' एभ्रिबाडि नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय आं दिनै एसे आलादा रोखोमनि भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ मोजां मोनगोन आं फारि फारि गासैखौबो देखायलांगोन आं नोंथांमोननो माने खामानिखौ एसे देखायग्रोनो आरो फार्स्टआव बेयाव फार्निचारनि खामानि सोलियो ओमफ्राय बेयाव दा नुनाय सानैबो बर'सो बै मेन मिस्ट्रिया बै बे आरो आदाया औ नाय खामानिखौ बरिया नायनानै ला माबायदि सोलिगासिनो दं नाय बे जिनिसा मा बुस्थु आदा जों लागायनाया पुटिन इखौ लागायबा मा जायो जेनेबा बे दंफांनि जेब्ला गेप्स दोङो बेफोरो गोमोरजोबो आच्छा बेनिफ्राय एम्फौ सेम्फौबो जानो हाया नामा बेखौ लागायबा नामा हानाय नङा बेखौ जाहोबोला एम्फौनि थाखायबो खामानि मावो बेयो आच्छा एम्फौनि थाखायबो खामानि मावो ना केमिकेल मिक्स दङ बेयाव आच्छा ओमफ्राय आदाया बे खामानिखौ मावनाया बेसेसो बोसोर जाखो आं बोसोराथ' 30-32 बोसोर जाबाय बे खामानिखौनो आरो ना फार्निचार हिसाबै दा बेयाव दुखान खुलिनाय बायदिहै 7-8 मास जादों आरो आच्छा ना आदाया अबेनिफ्राय फैनाय आं धेकियाजुलि ना दा इयावनो न' लाना थाखायो नामा आं गावनो हा बायबाय न'आव दंखायो आच्छा आच्छा इयावनो भालुफुङावनो ना भालुफुङावनो आच्छा दे बरिया ओरैनो बिक्रि बाटाफ्राथ' बरिया सोलियोना दा बिक्रि बाटाथ' मोजाङानो सोलियो दा एसे प्रब्लेम जाना दं दंफांनि थाखाय आच्छा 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 बहुत टाइट दंफां जानला मोनला मोनो आरोना दंफांखौ मोननो हाया दायो बहुत माने टाइट खालामदों आच्छा ओमफ्राय बे दंफाङा दा मा नैबे दरजा नामा बे दरजानि थाखाय दे बरिया ना बेनिफ्राय ओरैनो दरजाफोरा मादिबा दामफोरा ओरैनो जों मेकिंखौ 4,500 6,500 आरो डिजाइन थाब्ला बारा जालाङो ओरैनो बे सिम्पलनि भितराव 4,500 आच्छा डिजाइन आरो दंफां लानानै ओमफ्राय दंफाङा ओरैनो गावनि जायो ना सोरनि जायो दा दंफां मालिकनि आच्छा मालिकनि जायो ना दंफां होनानै बानायबा जों 11,000 12,000 सिम्पलनि भितराव आच्छा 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 बरिया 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 नाय नै चेयारफोरा कि बरिया बरिया माने नै टेबोल इखौ मा होनदों आर्मिफोरा अर्डार होदों नामा दा अर्डार बेफोर डिफेन्सनि आच्छा बे जाबाय डिफेन्सफोरा अर्डार होदो माने आर्मिफोरा आंनिबा मा जागोन बे ओंखाम जाग्राफोरनिसोबा जागोन नामा डाइनिं टेबोलसो नै चेयारफोरा बिराद साइज खिन्थु आंथ' नायनानै लानोसो लुबैबायमोन सिगुनसो बियो आरो दंफाङा सिगुनसोनो सिगुन बे पुरा फाइनाल जाबाय नामा दा फाइनाल जायाखै पेन्टिंआ माय बाखि दङ आच्छा रं होबावगोनसो बेयाव पेन दं फिनिशिं दं माथो होमबाबो रं होनाय बायदि गोजा गोजान बुजे रंखौ होबाय मोनथाम पलिस मारिबाय आच्छा आरो बिनि सायाव आरो फाइनाल दङ आच्छा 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 जितु ग्लस माने फैयो आंथ' बारा मिथिया जाहैबाय जिखुनु माने खामानिया दाबो कमप्लिट जायाखै आरो एसे आद्रा दंबावो बेयाव माने आरो रं होबावगोन जाहैदो खनथाम गाहाम रं होबाय नै बेयाव ओमफ्राय आरोबाव दा फाइनाल थाबावगोन आरो बेयाव ओमफ्राय दा जितु आदानि मेन लकेसना अबेयाव बानायनाया माने बेयावनो बानायजोबो आं बेखिन्थु जायगानि नामखौ खोनादों लेपां हुदा अरुणाचल प्रदेश लेपां हुदा दा बे अरुणाचल प्रदेशआव हाबबाय ना बे अरुणाचल रेल स्टेशन जा फैबानो मोनबाय ओमफ्राय नि खाथिनि बे मा एलपि स्कुल नामा एलपि स्कुल लेपां हुदा गभर्नमेन्ट एलपि स्कुल आच्छा आच्छा दे थिगानो स' नोंथांमोना जुदि बेफोरबायदि टेबोल बेन्च दरजा ओमफ्राय पालें बेफोरबायदि गोनांथि जायोब्लाथाय नोंथांमोना बेयाव फैनो हागोन आदानो बानायनो थाखाय अर्डार होनो हागोन मानो होननानै बुङोब्ला आदाया बर' आरो बिराद बरिया बानायो माने जिनिसफोरखौ आं नायनानैथ' गासिबो फसायजोब्बाय एकदम बेनिफ्राय जिहेतु आं लकेसनखौ इनि एड्रेसखौसो खिन्थानानै होनि बे जिहेतु भालुफुं रेल स्टेशन बिनि माने एकदम खाथियावनो आरो बिथिंजाय अपोजिट साइडआव माने रेल स्टेशननि अपोजिट साइडआव माने एलपि स्कुल दं लाफां हुदा होननाय मोनसे एलपि स्कुल दं एकदम बेनि साखाथियाव आरो नांजाबनाय ओमफ्राय बेयाव सोंबानो बै फार्निचारनि न'आ अबेयावबा बहा खामानि मावो होननानै सोंब्ला नोंथांमोना बेयाव सफैनो हागोन आरो ओमफ्राय नोंथांमोना गोसो बायदि पालें नांगौ चेयार नांगौ बेन्च नांगौ टेबोल नांगौ आदानो बरियासे अर्डार होबानो माने बानायगोन आरो सफाफोरबो बानायो नामा सफा दंजोबो दाखालि हरजोब्बाय आं आच्छा एभ्रिथिं माने जि नांगौ फार्निचारनि जेसेबां माने खामानिखौ आदाया हाजोबो आरो ना लेटेस्ट मडेल मिस्ट्रिबो दङ मिस्ट्रिबो फैयो जिहेतु हाबाफोराव आथिमंगलफोराव हरनो गोनां बिदिनो बायदिसिना टेबोल चेयार बेफोरबायदि गोनांथि जायोब्लाथाय नोंथाङा माने बेयाव फैनानै बै आदाखौ अर्डार होनो हागोन आरो बिथाङा माने बेफोरबायदि बुंदों आरो एबार इयाव कालार सोलिगासिनो रं पलिश रं नङा ना बे पलिशसो बरियानो बे मा जिनिस दा बे माबा प्राइमार उड प्राइमार आच्छा बेखौ दंफां फोनगोन बिनि उनावहा पेइन्ट खालामगोन बेखौ फोननायनि कारना मा बेखौ फोननायजों थारमाने स्लिप मारिगोन दंफां आच्छा सेफ जागोन पलिसा नस्थ' जाया पेइन्टआ आच्छा
माने कम पेन जागोन आरो बेखौ फोनबा अ पेननि दामा बाराथ' हा बेनि दामा खम आतसा आंखौ लाबाय लाबाय नोंथां नोंखौबो लाथ'ना ओमफ्राय नोंथाङाबो मा हा नोंथाङा रोंनो रोङा जेनेबा रोङा बोरै मोनदों नोंथां खामानि मावनानै बिराद बरिया नंगौ बादो नामा बायाखै मानसिखौ नायनाथ' माथो बानाय बायदिसो नुदों नोंखौलाय ना साइसआनो बेनोखा आतसा साइसा बेनिखा बरिया बरिया एसे मेथाइ रोजाब रोजाबनो मावब्रा खामानिखौ मेथाइ जानो रोङा नामा नोंथां गायकखासो बियो औ देंखोगिरिखा जेब्ला नों फोरमायनाङाब्रा ब्लगाव थाखानाय मानसिफ्रा सिनाया आरो आंखौ आं मिथियालै नोंथां नङा मेगनजों मेगन नायलायनानै होदोब्रा नोंथां बे जाबाय पलिस जोबनायनि उनाव पुलिसा आंखौ डिसकालार जाबाय ओइ देरहांबायथ' आरो ओइ जोंना बेयावनो खामानिया सोलिगासिनो दङ बरियानो ओइ माला मोनफैखो जाबाय दसे बावबाय मोजां नोंथां बरिया एकदम नाम्बार वान थिगानो दे खामानि माव बांद्राय टाइम पास दा खालाम इखौ मानि गारि फुदुंदो दा बे पुटिन बेखौथ' मानि थाखाय फुदुंदों जेनेबा बेखौ बे दंफांनि फिसा फिसा माबा थायोना दागि गजालनि दागिफ्रा बेयाव फोननांगौ ओमफ्राय अराव फुदुंनायनि कारना अराव फुदुंनो गारना माबा बानायनाय दंथ' गोरा जाना थायो बेखौ अराव फुदुंबा गुरै जायो गलियो आरो बियो लाव लाव जाफिनगोन आरो ना लाव जाफिनगोन आदसा बिनि उनाव फोननो हायो आरो अदम जारि दं दाउसा फिसा आं दं बारा जाब्ला आं दं एबार आं एसे लागायना नाय लागाय बे बरियाथार माथो सिगांनिफ्राय लाब्रा देब्रा लागायलाय आं सब फाले लागोन ना बोरै जागोन नोंथां रोङा नामा बरिया सिदि लागायबाय थाबानो जाबाय बिन्दासनो सिमां सुजुनो मेथाइ रोजाबनो रोजाबलाय माइहुं लुन्दा लुन्दि माइहुं लुन्दा लुन्दिखौ रोंथारलांसिबो आइदै माइहुं लुन्दा लुन्दि बर' गामि नामाथाय उन्दै मानसि जाहैबाय नालाय आंबो बारा रोङा आरो अब्लाबो नाजासाबायदों आरो नोंथांमोनखौ एसे रंजाहोलाबायनो बेनिफ्राय रंजानायजों लोगोसे बेनो आरो मोनसे मोजां खौरां जेसेबां बेन्च चेयार टेबोलनि गोनांथि जायो नोंथांमोना बिन्दास फै आदाखौ अर्डार होफै सोरबाफोर जुदि फिसाजो बिलाइदों जौथुक हरनांगौ जुदि दानलब सफा बक्स फालें जुदि नांगौ मा दानलब बिथांमोना बेयाव अर्डार होनो हागोन दानलबा मा बुस्थु बक्स फालें नोङो बिथांखौ सिनायखायो जानांगौ आंखौ सिनायालै नोंथां नङा सिनायगोन मानो सिनायगोन जायफोरा भिडिअ नायदों बेथ' सिनायगोन ना सिनाया नोंथां सिनाया मोजां मार माथो रं फोननानै मोजांब्रा साख्रि मावनो नामा रं फोननाय एकदम बिन्दासलै दुबाइ थांनो दुबाइ रं फोननो पेन्टार थांनो हाबाथ' हामबायमोन बा बे इन्टारनेसनेल बिजनेसाव गोलैगोनब्रा माथो नंथारे खामानिखौनो मावनानै फैसा लायो माथो नों बोलोआनो गैथारा नै ओरैनो नांनि हाट एसे मोजां खामानि माव नोंथां बेखौ पुरा इफोरबायदि डिटेलाव मावनांगोन आरो पुरा जेरैबो नांनाय बायदि नङा होमबा जोंहा डिटेल आंबो गोदोनो मावखानायसो रे रोंखानायसो ओरैनोसो खना थालांबाथाय जानाय नङा रे नै अबे थांगोन रे बेखौ नोंसो थिननाय रे मा गिदिथे बेरायगिदि फिनुलालै आंलाय माग्रा होननोसै आंबो जागोन बि खबायाव मोखौ हाबबाय रे आइदे मोसौआ जनानै दुब्लियाव हनै
माइ जागासिनो गम गैया नोंसोरो खबायाव मोखौ हाबबाय खबायाव मोसौ हाबबाय होननानै दे रोंमारलै नोंबो खबायाव मोखौ हाबबाय जिंगा नांगौनि जेबो गोनांथि गैया नोंथांमोना गोजान जायगानिफ्रायबो आदानो अर्डार होफैजागोन मानो होननानै बुङोब्ला खाथियावनो रेल स्टेशन नालाय बास ट्रेनाव दिखोदार लाना थांदो बिन्दास क'क्राझारनिफ्राय उदालगुरिनिफ्राय चिरांनिफ्राय फै मानिफ्राय फै अरजाया आरो ना सानजा रायजोनिफ्राय फै आरो ओरैब्लाबो बे आदायाबो ढेकियाजुलिनिसोखा नालाय खामानि मावग्रायाबो बै ढेकियाजुलिनिफ्रायबो बिथांमोना फैनो हागोन आरो बिन्दास बेसेबां गोजोनथाव राव एसे एनै खामानि मावफ्लिनो भिडिअ बानायफ्ला बानायफ्लि एबार माने थान्दा मोलोमबावसिगोन आरो बहुद गोजोननाय मोनबाय माने ना आदा दे बरिया माइहुं लुन्दा लुन्दी बोथोराथ' थान्दायानोखा दा ना होमबाबो खामानि मावबाय थागोन नालाय बिसोरा औ थान्दा लोंबा मोजां खान्दुं दुंना होदों नुवाखै नामा थि खान्दुं दुंदोंथ' आरो सान्दुं ना सान्दुंलै खान्दुं खदना होदों हरदो नोंथां बिजामासि खान्दुं खदना होदों ओइलै बेस्रा आदाया सरबाय खान्दुं खदना होदों एबार लालखौ लोंनोसै हिनजावजों रायजागोन दा फुजिफोरा आननो ना फैया बरिया नोंथाङा मा खामानि मावनो फैदो ना लोंनो फैदो ब्लग बानायनो फैदों दे दा लोंनानै बेलथायनोसै ओमफ्राय नोंथाङा हलि गेलेनायनि माने एफा बेरेखामोनलाय बेरेखायाथ' बेनो बर' मानसिफोराथ' बिदि माबा गैयाना दा बिहाराव नों थांनानै अबा खानाय सिनग्रा खुलिहैनानै अबा बेफार खालामनानै नों बिहाराव बाथौ फुजा खालामबा बिसोर खालामफागोन नामा बिहारनिफ्राय फैनानै बेयाव सेलन खुलिदों बेलेग मानसिफ्रा फैनानै बिहाराव हलि गेलेदों बर'आ गेलेफादों दिनैनो जुदि बर'फ्रा बाथौ होजों फुजा खालामबा बिहारिफोरा खालामफागोन थरिनो खालामबायाना होमबा बिहारिनि खिथु होनांगौ मा दरखार बेयाव ओमफ्राय दा होमबा बिदिब्ला नों जिहेथु जाय बर'फोरा बा जाय बिथांमोना दा हलि गेलेगासिनो बिथांमोनखौ मा बुंगोन मा बुंनो आरो बिसोरो माने जाय बिहारिफोरजों थांफाबाय गेलेबाय सोरजोंबा बादा खालामदो जेबोथ' प्रब्लेम गैया ड्रेसा सोलाय दख'नानि अनगायै माबा गान बिहारिफोरनि सारि गान सोरो बर'फोरा मानो होनबा बिसोरनि फेस्टिभेलखौ मानिबाय नोंनि बैसागुखौथ' बिहाराव मानिया आच्छा माने नोंथांनि बुंनाय बादिब्ला जाय बिथांमोननि आइजोफोरा माने जाय बिथांमोना माने माबा हलि गेलेयो स्पेसियेलि बर'फोरा आरो जाय बर'फोरा माने हलि गेलेयो बिथांमोननि हिन्जावफोरा मा गाननांगौ सारि गाननांगौ मानो होनबा बे आरे बिसोर बे कालसारानो बिहारि इउपिनिसो ना बे कालसारा बिहारि इउपिनिफोर जुदि कालसारखौनो जुदि फालिफायोबा सारि गानदो नोंनि बैसागु बिहुखौथ' बिसोरो नों जों बिहाराव थांना मानिहैबा मानिफायाना बिसोरो ताग्रा दा आं बेसेबां गोथौयैथ' थांनो हाला बिनि बागै एसेबां मिथिला खिन्थु गोजोननाय थाबाय आरो बेनिफ्राय जाय आइजोफोरा गेलेयो हलि बिथांनि हौवाफोरा मा गाननांगौ जेनेबा हौवाफोरा माने गावनि ट्रेडिसनेल गामसा गाननायखौ गारदो बिहारिफोरा जि गानो बेखौ गानदो लुंगि नामा लुंगि माने होनबा बिसिनि कालसारखौ होसोफाबाय नालाय लुंगि डान्स जाहैगोन माथो बिदिबा जोंना बर'नि बिमा बिफायाथ' फोरोङाखै हलि गेलेनायखौ ना आं बिथाङा माने गावनि अपिनियनखौ होबाय आरो नङा होमबा बिथांनियाव माने मा साननाय दं बिथाङा गावनि साननायखौ फोरमायबाय आरो जेबो नङा बरिया आरो नोंथाङा माबाफोर बुंनांगौ दं बेनि सायाव बुंनांगौथ' गैला जुदि माबा मिथिनांगौबा सोंबा बुंगोन फन नाम्बारखौ होना दोन नामा फन नाम्बारखौलाय मानो नङा नोंथां बे आं फन नाम्बारखौ होनानैसो नोंथांनो सोरबा फैनो हागौ माने सोंनो बे रावखौ मालाय कमेन्ट खालामहरगोन मालाय आं होनो हागोन नाम्बार खिन्थु आं गारा नोंथाङा गिबाय नामा मा कारनाव गिनो मा नोंथाङासो आंथ' मिथिया आरे बेथ' बर'फोरनि माबा नङाना बे कालसार नङा बे बहुत माने गिदिर मानसिफोरा दा नोंथांजों कानेक्सन जासिगोन आरो आं नाम्बारखौ होनो हागोन नोंथाङा फनखौ रिसिभ खालाम रायलायहर सोरबा मिनिस्टारफ्राबो हरला बायनो हागौ ये अरुणाचल में ज़्यादा मिर्ची थोड़ा डाल के देना हाँ अरुणाचल में चना मिक्सर करने का ये बनाने का तरीका है इसमें देखिए ऐसे लो ना कैमरा कैसे ले रहे हो होगा ऐसे भी चलता है देखना इस तरह क्या डाला जा रहा है इसमें क्या डाल दिया ये चना और मिर्चा और प्याज डाल दिया अभी तेल नमक के साथ मिर्ची डाल के मिर्ची थोड़ा ज़्यादा डालना बेटा ठीक है
बढ़िया से वाह थोड़ा ऐसे घुमा के दिखा मा नोंथां जानोसै बिदिबा जादो बोरै मोनखो नोंथां जानानै बिराद बरिया गोजोनदों ना बरिया एकदम दिनै बिराद मोजां मोनबायलै आरो नै माबा दंबावोसो पकरि बे जाबाय बुट बे जाबाय बिथां जाय बिथाङा दायो बुट जागासिनो दङ बेनिफ्राय आं हारसिंनो जाबा जानाय नङा आंहा बिसिबो दङ बिसिनि थाखायबो लाबाय पकरि 10 थाखानि बुट 10 थाखानि मिर्ची का चटनी डाला तुम डाला किधर है ओके लोगोफोर बिदिबा दिनैनि जितु भिडिअ आं बेयावनो फोजोबथ'बाय आरोबाव नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनलायगोन